आइजोबा जाखाव जे दै गारि थांगे प्राय गंदा दै गंदार नंग हाय गेसे खावना दं रिन खुआबो काहां खुआ करे मुंहा करे इनके जे कांसा खुआ से हाय खु खुइ नंले जामिबो आइ आनि कौले आं सिबेन जे फाये मीटिंग मिसी खेबेब्रा दैरनि हिराव साफे इलेक्शन बेस खांके इलेक्शन पाइबे खेब्रा रनि हिबो सायारि या हिबो साया आइ ओ गारि तारि कासोनि के बरा ताकासोनि जों व्यवस्था खेने राना हि साबिना हायते हायते बे मुहाबो साया आइ तार परे के बीजेपी जे ओ इलेक्शन बेस खांब्राबो फाइ साफे जा है मीटिंग ला सिंगे जों द सिबे जे तो सामनि साकाब्रा रमनिया जों जे खपार नायसिनि इलेक्शन जिते बेके हि बीजेपी रो साका बराबो मांगबाय बेके रमाने हिबो साफैया है रमि हिबो साया आइ बने बादे पारागनि ब्रो एमे 10-15 जन थांरो ब्रानो थांरो सैनाय जा ओ उंनाय उंनाय जों खायनाय हि छाले साओ मुहा पाता करे हे मुहाबो साफैया हाय बगो ओ जिनि पारानिखे बुरै इसराय बुरा बुरै हायो गावबो केनेदेन कता बासानाय ब्रा बनि खुवा खनानि बगे बखे लासानि हायो जों मा थांफांथै माब्रै फांथै बनो फायदि हिजे सासास्ति साखै दिके बा जों हाय बगे माक साखैनि गावसै नि तिपरा मथनि केन्डिडेट रो फाइ नरक बाहायके मा तंखा ननि बुखारा जों शान्ति के मा दंगा भाल नरक फाइने बिसकांगो बोसो गोबां बाय नरक बनो पाइरिनाय रहनै वानसु गाबो मुथाना जतन नरनै खाथों मुथागा बुवागरानो कुन कग्र कसाना दे मुसुम नरनि बुखाक्ते कग्रानो बुखारो मा शान्ति के मा मिया रगो बुवागरा चुबा सुरक सानका आबरंग खनावै बाहाय मा तंग शान्ति के मा दंगा भाल जों जतो चुबालाय जाक माने बर जतो ने 10-20 टिका कालेक्सन खायो चुबालाय जाक जे जानजन चुंगमानि बिसि जे जानि जार मानसाक माने जों तो बेसिबाग करै एरिया नं खाबो जतो नैखे दुर्गम एलाका এবং ব্লক ব যত নাকি দুর্গম ব্লক খাদলাই দিস্তিনি বিসিংব এপনো চুং বুবাগরা ঝাকলাই মুংনো গইচিনি বুখাবো খামকা ইয়াবো ইয়াवका জাতিनि बागै जेहेतु वासो सेक्रिफाइस खायै हार नकिया कागैबो सामुं तां तो चुं ब जे मानसाक माने 1 टिका फानंतुं 2 टिका फानंतुं चुं 10-5 टिका के बुंया फालै जाका जातिनि के नो ओ जागा तो बुबागरा जे रां सुबादि नि सामान नो नि ओ जागा रक बदि ना रहनि वानसुलाय दं के नो yang तो नो फाइका जे बलं बिसिंगो बाजार बे हाकसालमा के बदि रखे बनो yang ट्रप्ति केन्द्र रखलायनान बागै वानसुलाय जा চংখে ইদি চং তো অনেক বুলুং বিসিংর টাওয়ার নিব কোনো মানে আসু করি সুবিধার মতয়া এবং কারেন্ট ব করি একে চং ওয়ানসকা যেহেতু চং কালেকশন খাই এক জায়গা রাংখ্লাই বাজারও থাংপানো বাজারও গুগল পে বা যে কোনো ফোন পে नि মাধ্যমে চং রিনানি ওয়ানসক লাইজা এবং বাজারও থাঙ্গিবো চং রিনাই किताबो जे तिपरा सारो अते हाय नं हाय एरिया रगो जे तं बंग नो नो ताम को कसाना मुचुं नं माने आं सानानि कसानानि मुचुं मानके हाय जेहेतु चं करै राजा बसियो এবং हानि ब्रु बसियो करै हिसिपाबो माने राजा तो जे मानसासे जेहेतु चिन्तानि सानो चंब करै जाबा माने 5-10 टाका जे मानसाक दिनो चं हयतो बाक्सा बाक्सा चा नंलाय खांके 20-30 टाका थांगो बा जारा कुवाइ रक चा खांके फ्लेग रो नं खांके जारा नंलाय चानि रं खांबाय थांगो तो आमा हायरनो चं एक बार चायावै माने कुवाइ खान्दैसा चायावै ओ कुवाइ खान्दैसानि दाम फानो चं माने राजानो चुबालाय खाता ओ चिनि अक्रा रक ब चिनि बरक ब हाय केनो माने बरक ब कुवाइ खान्दैसानि दाम खाति फानो चायावै चुं चुबालायखा हंके आं कइनानि मुचुंगो जारा लुकरावनो जे नायसगै तंनाय रक नरक ब राजानो किसा चुबा जाबायदि चिनि जातिनि बागै यो फाइ लुकुरबाय मालायखा केबा बरकनि ननो बरक तामरक साका नङो जा फाइ ताम नुफाइका और तिनी फाइमानि लगे लगे पयलाना हामबाय चिनि जरा चेनेलनि जरा नारक प्रतिनिधि फाइने रावनो और तिनी फाइयै बेलायखि आं तंथौ जाथौखै मा दङ विशेष के चिनि इलाका एकताई काव अब आनंदहरिपारा एरिया एवं चिनि 32 बुट एरिया विशेष के अन्नदन बुट नरक बुट बायना के ओ बुट प्राय चिनि 1300 नि उर्दे बुट दङ 1500 मतो बुट दङ जों 1500 बुटनि आशा खायाव फाइनाया जों पूरा 1200 नि ऊपर जों बुट आदाय खालायनाय और जतो बुरै चिराय जतो सागो जों बुबाग्रानो से बुट नाय जों आरो केबनो बुट दिया आनारस मारियो जों सीपीएम खायका कांग्रेसनो बुट दिखा एवं बीजेपी निबो जों 5 बছर नायखा लामा करै दै करै दाबो जों कोनो शिक्षा करै कारेन्ट करै
বিভিন্নভাবে বরক চিনি নাইखायसे বরक सि दंखा आउन बय बरक साका जों फायनायो बुबाग्रानाव वाइसा नायनाय ए बुबाग्रानि लास्ट 5 न बरक वाइसा जरा सुजुग रिनाय बुट गांसा बाय फानो बरक जत प्रस्तुत दङ शुधु समयनि अपेक्षा फायनाय 16 तारिखआव बरक जत सঠিক समयाव थाङै जोंनि बुबाग्रानि मारियो आमतै मारियो आनारस मारियो बुट गय बरक बुबाग्रानि जे प्रतिनिधि कैंडिडेट जोंनो बुट गय आनो बुट गय बरक एप्लाइ खालामनायाव आसा श्रीखा आं बेलायखै दंथाय मा दङ नाराव बरनो फानो कयेकटा कक स्टेटमेन्ट लामानो आं आसा खायो अ सामनु विधानसभा केन्द्र जों बुबाग्रानि जे जित अ जितनो जों हासिल खालायनाय एबं विपुल बुट बाय हाजार हाजार बुट बेबो दानबाय जों कप्लाय एवनाय आगामी जों विजय मिছিল खालायनानै एकमात्र अपेक्षा इलेक्शन पाइखे जों विजय मिছিল खालायसिनो हामबाय